हाय लोगोफोर, देग्लाय बोथोर गोदानजों लोगोसे दानो गोबां बिफां लाइफां गायनाय जायो। थिग बेबायदिनो आंबो दिनै न'आवनि माखासे गायनो थाबावनाय गय बिफां बेखौ गायनो थाखाय हाखर जावगासिनो। नोंथांमोना नायनो हागोन माबायदि जों गायगोन एबा जावनायनिफ्राय आं नोंसिनो खोन्थालांजोबगोन फारि फारियै गायनाय जोबनायसिम खालामना लानाय जाबाय। ओरैबो सारि खना आरो ओरैबो दा जों बेखौ जावग्रोसिगोन फारसे फारसे, ओमफ्राय फारसे फारसे बोथ्रोदलांबाय थागोन आरो ना। बे बोथ्रोदलांबाय थानानैनो बे सेप होलांबाय थागोन आरो। बेखौ सिदा बानायना लानाय जाग्रोबाय, सिगां दौलाय बानायना लाबाय। लोगोफोर, दानो जेनिखि दाख्लिनि हाखर जावखानाय बेखौ मैया आरो दाख्लि जावनाय जाबाय। दा जावनाय अलरेडि कमप्लिट जाबाय 850। आरो दा जों गय बिफांखौ जावखुनोसै आरो आं माखासे जावखुबायानो आरो खामलाफोर फैबावगोन। नाथाय खामलाफोर फैनाय मोनथ'वाखै आरो ना, दासिमबो सफैथ'वाखै बिथांमोना। आं माखासे जावखुजेनबाय, दिनैनिफ्राय गायजेनसिगोन। दायो हाजिराफ्रा सफैनानै दंसै आरो बिथांमोना जावजेनबायानो। बिथांमोनखौ नायनो हागोन। सिङाव सासे जावगासिनो आरो सासेया नै दङ। ओइ बाबु इफाले देखिबि गया खायफाया देराखै, फिसा फिसानो बेखौ दोननांगौ जासिगोन।
एसे गोलाव गोलाव जायो नैबेखौहाय नों बेखायनो बेखौ एसे दानस'ना होनांगौ होमब्ला माने जाहाथे बारा नारला नै बियो देबलाङा आरोना माने ओरै बार नारबाय थाला नों गिदिं बार नारबाय थायोला नै बेयावहाय एसे माबा जायो रुंलाङो ओमफ्राय बिफाङा देबनायनि चान्स थायो बिलाइ बहरायावहाय बेखायनो एसे दानस'नो होनो गोनां जायो आं माखासेखौ दानस'